थ' बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनानै बे समाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबाय आं नोंथांमोननो दिनै माबा मोनसे बुस्थु खोन्थानो नागिरदों नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेबो मिथिखाबाय बुजिखाबाय जानो हागौ नङा होमबा नोंथाङा इन्टारेस्टब्ला आंनि भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलां आरो शेयार खालामना होबानो जाबाय आंनि फेसबुक भिउवार्स आरो फेसबुक नायगिरि नोंथांमोन बा इउटुब नायगिरि नोंथांमोन सेम टु सेम आंनि इउटुब चेनेल आरोना फेसबुकआबो एखे भिडिअ इउटुबाबो एखे आं माने खोस्लिनो नागिरदों खोस्लियानो गैया बहा थाखोथाय ओमफ्राय नै बिराद गाद्रा गुद्रा जानानै दं दै नै न'आ फोसाबनो मोनाखै ओमफ्राय हिन्जावा बिराद खस्थ' खालामो सि दागासिनो सोरांबानो ओमफ्राय नै खामानिफ्रानो गैया न'आबो मावजोबनो मोनाखिसै नै बाथामबो होनो मोनाखिसै औवाफोरखौनो लुदों औवाफोरखौनो होदों नै बाथामखौनो होनो हायाखै गैया नङा होमबा माथो उफाय औवाखौनो गथा गथा होदों आं नै माने बाथामा गैया नालाय बाथाम होनो हायाखिसै नालाय बाथामा गैया ओमफ्राय मिलाव लायनो नागिरदोंमोन मिलाव लायनो नागिरबाबो फैसायानो जाया नै बावहाय गंसे बैयाव गंसेल' होनो हादों नै ओमफ्राय नै बावहाय गंथाम होनो हादों आरो बावहाय जेनाव ओमफ्राय ओरै नैलाय नै बे गासिबो औवा जोबसै नै बियो नै गाद्रा गुद्रा फैसा थाखानि बिराद प्रब्लेम आरोना प्रब्लेमखौ माने खोन्थाबा माखासे मानसिफ्रा मिनियोसो नङा होमबा दा आङो नै खोस्लिनो नागिरदोंमोन माबा मोनसे बुस्थु खोन्थानो आरो फोरखौ फांग्रोनि दै थ' आं माबा मोनसे बुस्थु खोन्थानो नागिरदों नोंथाङा नायलांबाय थादो आं बेखौ दिनै बिराद जासिगोन आरोना थ' आङो माने बेसेबांबा गोबावजों थिनानै दोननायमोन आरो बियो दाखालि ख्रिस्टमासावहाय माबानाय आरोना मा होनो ख्रिस्टमासावहाय जोंहा बेदरा गैयामोन नालाय ओमफ्राय गामिनिनो माखासे मानसिफ्रा माने आंनो अमा आथिं होफैदों बे अमा आथिंखौनो आं नोंथांमोननो देखायनो नागिरदों आरोना नायलांबाय थाबानो जाबाय नै माबायदि जाखो इलाय नै बायरायावनो रुदों आरो आं नै माबायदि जाखो जाबाय आरोना खायसे बिदि रुनानै जानो रोङा आरोना थोंनै दं आरो बेवहाय आरोना एसे फिसा थोंनै दं आरो थोंनैनि मोनदों आरो नै दा जोङो जासिगोन आरो मोनायाव जानाय जायो ना दाहाय माने रुगासिनो दङ नैलाय नै बरियानो बेखौबो नै माबाजोबनो हायाखै लांदाङै दङ भिडिअ नोंथाङा नुबाय थाखादों जानो हागौ नै बेखौबो सिबेट होनो हायाखै माबा फिनिसिं होनो हायाखै ओमफ्राय आरो मोनसे दुखुनांथावखौ खोथा बेनिफ्राय आरोबाव नै नैबे बेबो नै दराबो आंना थिंसो जानानै दं आरोना बेखौबोथ' होनो हायाखै आं मा खालामनो बे पर्दायाबो नै हिन्जावनि दख'ना गिजि बोराय दख'नासो ओमफ्राय नोंथाङा नुखाबाय नङा होमबा नै सिङाव खुनुरुखुम फिनिसिं होनो हाबाय आरो नै सिङाव फिनिसिं होनो हाबाय खुनुरुखुम ना मा होनो नङा होमबा लननि थाखाय एसे खस्थ' खालामनांगौ जायो एसे होनांगौ जायो ओमफ्राय बेनि थाखायनो बेखौबो होजोबनो हायाखै माने आद्रा जाजोबनानै दङ लननि थाखायनो ओमफ्राय खोथाया बेनो जाहैबाय बिराद फेसबुक आरो इउटुब बिराद खस्थ' खालामबाय थायो माब्ला खस्थ'नि फिथाइया गोदै जागोन माब्ला खस्थ'नि फिथाइया मोजां जागोन माब्ला बेफोरबायदिनिफ्राय मानसिफोरनि बायदिसिना बुंजानायनिफ्राय माब्ला बेबायदि फिथाइखौ माब्ला मोनफिनगोन दा गोबां माखासे मानसिफ्रानो बुङो जाया फ्रामा रोङा फ्रामा मोनजाया सेरा फेसबुक इउटुब माबा हेन भिडिअ बानायबाय थायो नायनोनो बाबाय आं गोबां रोखोमनि गोबां बाथ्राफोर बुंहरो नङा होमबा ससियेल मिडियायाव ओंखारबाथाय नङा होमबा गोबां बिदिनो ओंखारग्रा बा बुंग्रा गोबां थायो थ' बेखौ नोंथाङा साक्सेस जानोब्ला बा बैनिफ्राय नोङो बै लेभेलसिम थांनोब्ला बा मोनसे स्टेपाव थांनोबा बैफोरबायदि बुंनायफोरखौ नोङो मेगन खाना जानायाव थानांगौ जायो बेंगा जानायाव थानांगौ जायो थ' मालाया बुंबाय था मानो होनबा जेखियानो जाया मानो बुङा मानो नङा होमबा नोङो नोंनि लामाजों नों थांबाय था बै थांखिसिम सहैनोबा बै जायगासिम मोनहैनोबा नङा होमबा अब्लासो नों थांखिया जाफुंगोन दा बेखौनो आङो नोंथांमोननिसिम बेखौ खोन्थानो थाखाय आं आखायाव लाबाय थ' आंनि फेसबुकआव फैसा फार्स्ट पेमेन्ट मोनसिगोन आरोना सिगांहायबो मोननोसैमोन ओमफ्राय माखासे बै दावगाहांगासिनो दङ आरोना दा थेंक इउ स' माच आंनि फेसबुक नायगिरि आरो इउटुब नायगिरि बिनि
बेनिखायनो नैबे मेसेजखौ आं नोंथांमोननो होनो होननानै बा भिडिअखौ बानायनानै बा नोंथांमोननो भिडिअ खालामनानै खोन्थाबाय आरो थ' थेंक इउ स' माच नोंथांमोना आंनि भिडिअखौ बिदि सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै नायबाय थागोन होननानै आसा खालामबाय आरो